खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थांनाय साननैसो सिगाङावसो इरान हादोरजों मदद होजानाय हौथि बिग्रायारि आफादा गोजा सागराव भारतसिम फैबाय थानाय गंसे अइल टेंकार जाहाजाव ड्रनजों एटेक खालामनाय जाथाय जानानै थांदोंमोन आरो जेब्लानिफ्राय हामास आरो इजराइलनि गेजेराव दावहा जादोंमोन, इरान हादोरा हामासखौ जथाय हादोर आमेरिकानि नारसिननायाव थोंजोङै मदद खालामनो हायैलाय यामेननि हौथि बिग्रायारि उदखारिफोरनि दारै गोजा लैथोमायाव गुबुन गुबुन हादोरसिम मुवा बेसाद रोगानानै लांनाय गोबां कार्ग जाहाजफोरखौ इरान हादोरा गाग्लोबगासिनो दं। थिग बेबादियैनो फिन आरोबाव गंसे कार्ग जाहाजखौ गाग्लोबनानै हाइजेक खालामनायनि खौरां मोननो हादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला 4 जानुवारि खालारखालि सानजा आफ्रिका हादोरनि समालिया बन्दरनि साखाथिजों एराब सागराव थांबाय थानाय एमभि लीला नरफल्क मुंनि गंसे जाहाजखौ समालियानि 4निफ्राय 5सो बिग्रायारि उदखारिफोरा हाइजेक खालामो। बे जाहाजाव लाइबेरियानि फ्लेग लागायनाय दंमोन आरो बे जाहाजाव गासै 15 भारतारि क्रू मेम्बार दं। 4निफ्राय 5सो हाइजेकारफोरा जाहाजखौ हाइजेक खालामनायनि उनाव गासैबो जाहाजनि क्रू मेम्बारफोरा मोनसे रैखाथि गोनां रुमाव गावखौ लक खालामना लायो जाहाथे उदखारिफोरनिफ्राय रैखा मोननो हायो आरो हाइजेक जानाय खौरांखौ ब्रिटेननि UKMTO पर्टेलाव मोनसे मेसेज हरनानै फोरमायहरो। UKMTOआ इन्डियान नेभिनो बे खौरांखौ हरनायनि उनावनो इन्डियान नेभिया एक्टिभ जायो आरो जाथायखौ नायबिजिरनो थाखाय इन्डियान नेभिया गंसे अख्रां जाहाजखौ एमभि लीला नरफल्क जाहाजखौ नायगिरनो दैथायहरो आरो हाइजेक जानाय जाहाजनि सायाव गोख्रों नोजोर होगासिनो दं होननानै मिन्थिना मोनदों। बेजों लोगोसे इन्डियान नेभिया INS चेन्नाइ मुंनि गंसे दावहा नांग्रा जाहाजखौबो हाइजेक जानाय जाहाज फारसे रैखाथि खालामनो थाखाय दैथायहरदों आरो दा हाइजेकारफोरा जाहाजखौ समालिया फारसे लांगासिनो दं होननानै मिन्थिना मोनदों। बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोर लाजिनांथाव आरो दुखुनांथाव खौरां, जाय जोहोलावफोरा बर' हारिनि थामोनथा, रैखाथि आरो सिनायथिनि थाखाय गावनि गांनाय उखैनाय, मेंनाय आरो जिउखौ बावसोमबोनानै हारिनि थाखाय गोख्रों खामानि मावगासिनो दङ। जाय जोहोलावफोरा गावनि अनसुलि बिमा बिफाखौ सिबिनायनि जायगायाव बर' हारिखौ सिबिगासिनो दं, बिथां जोहोलावफोरखौ गावनि बर' हारिनि मोनखानाय हानिफ्राय आसाम पुलिसआ होखारनाया बेसेबां दुखुनांथाव। मोनथिनो मोननाय बादिब्ला मैया हरनि समाव क'क्राझार क्राइम ब्रान्चनि एडिशनेल SP पृथ्वीराज राजखुवानि दैदेननाय आसाम पुलिसनि मोनसे हानजाया क'क्राझारनि गौरां दैसा सेराव थानाय NLAB आफादनि केम्पआव थांनानै NLAB आफादनि बिर जोहोलावफोरखौ केम्पखौ नागारना थांनो थाखाय गोख्रों बिथोन होदों। गावनि बर' हारिनि थाखाय BTR मुङाव मोनखानाय हानिफ्रायनो बर' बिर जोहोलावफोरखौ आसाम पुलिस बिफाना होखारनाया बेसेबां गनायजाथाव। थारैनो जोंनि बर' फिसाफोरा बेबादिनो आलाय सिलाय खालामजाबाय थासिगोन नामा? जोंनि बर' माहारिनि थाखाय बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। थांनाय 2023 मायथाइनि 20 अक्ट'बराव BTC सेक्रेटारियेटनिफ्राय मिशन बैसोमुथि बिमुंजों मोन 22 मासिनि थाखाय साख्रिनि फोसावथायखौ होनाय जादोंमोन आरो बे साख्रिनि थाखाय BTR हालामनि बिजाथिया थागिबि जानो नांगोन होनना माखासे खान्थि खानानै होखानाय जादोंमोन। नाथाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिङानि सार्कोल अफिसाव BTR हालामनि अनगायै थामहिनबा BTRनि बायजोनि बिजाथिया डाटा एन्ट्रि अपारेटर महरै साख्रियाव जयेन जानानै खामानि मावगासिनो दं। बे खौरांखौ मोनथिनानै थिकादार गौथुमनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारी बिथाङा मैया हरिसिङा सार्कोल अफिसाव नुजाथिफैनानै बेनि सोमोन्दै सुलु लाफैनायखौ खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों आरो बे बिथिङाव आथिखाल BTC खौ दैदेननाय प्रमद बर' बिथांनि UPPL, BJP आरो GSP सरकारखौ गोख्रों सोंखारिनायखौबो नुनो मोनदों। गरेस्वराव सिनाय मोनै दुथाङा पिस्तल देखायना रां दाबिदों। 2 नं बालाबारि गामिनि थानेश्वर बर'खौ सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावनानै गालांदों। बे जाथाया मैया सोरांसि समाव 3:30 रिंगासोआव तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वरनि 2 नं बालाबारि गामियाव जायो। खौरां मोननाय बादिब्ला थानेश्वर बर'नि न'निफ्राय रां दाबि खालामफैदोंमोन आरो बिनि उनाव आखि आथिङाव गुलि गावनानै गालांदों सिनाय मोनै दुथांफोरा। दुथांफोरा
थानेश्वर बर'निफ्राय 5 लाख रां दाबिनानै लांदों होनना मिथिना मोन्दों। खौराङाव मोनथिनो मोनबावनाय बादिब्ला गामिनि आबादारिफोरा ज' खालामनाय रांखौ थानेश्वर बर'नि आखायाव जमा दोनथुमनाय जायोमोन। जोखोम जानाय थानेश्वर बर'खौ गरेस्वर गुदि सावस्रि मिरुआव गिबियै फाहामथाय होदोंमोन। दा साबसिन फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरो होनना मोनथिना मोन्दों। दासान्दि हादोर नाङैनो इडि बिफाना रां जाख्ल'नाय बायदिखौ गोख्रों बिथिङै नायबिजिरगासिनो दं। जायनि लेखायै जौनि रां जाख्ल'नाय बिथिङाव दिल्लीनि आम आदमी पार्टीनि गोबां दैदेनगिरिफोरखौ इडिआ गोख्रों नायबिजिरनानै जेलाव सोनानै दोनदों। बेबादिनो मैयाबो इडि बिफाना वेस्ट बेंगलाव राइजोफोरा रेशन मोननायनि सायाव रां जाख्ल'नाय बिथिंखौ नायबिजिरनो थाखाय फैदोंमोन। नाथाय रागा जोंनाय सा 300सो राइजोफोरा इडिनि मावथिफोरनि सायाव गाग्लोबो। जेराव 3 इडिनि अफिसारफोरा गोब्राब जोखोम जानो गोनां जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला इडिआ वेस्ट बेंगलनि साहा 24 परगना मुंनि ओनसोलाव टिएमसिनि दैदेनगिरि शाहजाहान शेखनि न'आव रेड खालामनो थांदोंमोन। नाथाय शाहजाहान शेखखौ मोजां मोनग्रा सा 300सो राइजोफोरा इडि बिफाननि सायाव इटा, अन्थाइ आरो लावथि बादि माखासे मुवाफोर लानानै गाग्लोबो। बे राइजोफोरनि गाग्लोबनायाव 3 इडि अफिसारआ खर'आव गोब्राब जोखोम जायो आरो बिसोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जायो। दा बे जाथायखौ लानानै बिजेपि दोलोनि दैदेनगिरिफोरा ममता बेनार्जीनि दैदेननाय टिएमसि सोरखारखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बर' हारिनि थाखाय गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब। बर'नि सासे फिसाया UPSC आनजादाव उथ्रिसारनानै जाफुंसार जानो हादों। UPSC 14 मासिनि आन्डार एसिस्टेन्ट केमिस्ट इन इन्डियान बिउर' अफ माइन्स मिनिस्ट्रि अफ माइन्सआव 1 नम्बर गोजोन फोथार गामिनि डेनसिल बसुमतारिया UPSCआव उथ्रिसार जानो हादों। UPSCजों खुंफुंजानाय इन्डियान बिउर' अफ माइन्स मिनिस्ट्रि अफ माइन्सनि एसिस्टेन्ट केमिस्टआव उथ्रिसारनो हानाय बिश्वनाथ जिल्ला 1 नं गोजोन फोथार गामिनि डेनसिल बसुमतारिखौ गामिनि रायजो राजाफोरा बरायनायखौ खौरां बिजोङाव नुनो मोननाय जादों। मैयासो नोंथांमोननो अपेन डिबेटनि सायाव फिन बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि आरो बारग' बिडिअ अमर सिंह ब्रह्म बिथांमोननि खौरांगिरि मेल लानानै एबसुनि आफादगिरि दिपिन बर' बिथांनि सायाव माखासे खोथा खेंफोरथि होनानै सोंखारिनायखौ नोंथांमोना नुनो मोननाय जादोंमोन। दा बेनि सायाव बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा EM राकेश बसुमतारि बिथाङा फिनजाथाय होदों बिथांमोननि सायाव। दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोना माफा माफा बाथासिरा एन्जर एबा दादखुलिया एन्जर बे बाथ्राखौ बुंदों EM रन्जित बसुमतारि बिथाङा। जेरैबायदि आबादारिनि माइखौ बाथासिरा एन्जरा गावनि बासायाव थामहिनबा औवा बिजौआव लुनानै थानाय बासायाव अरसना लानानै थाङो, गावनि फिसाखौ जाहो लोंहोयै गेदेर खालामो, थिग बेबादिनो दावराव देख्रेब बिथांमोनाबो माफा माफा बाथासिरा एन्जर होननानै एन्जरजों रुजुनायखौ नुनो मोनदों। आरोबाव बुंबावदों दि एन्जर बादि गावनि न' बां लुखानानै माइ अरसनानै थुबुर खालामनाय उनाव गाव धोन दौलत आरजिखांनानै दिनै समाजखौ बायदिसिना बाथ्रा बुंनानै समाजखौ गुबुंले खालामनो नागिरदों होनना गोख्रों फिनजाथाय होदों EM रन्जित बसुमतारि बिथाङा। गोबां सुबुंफोरानो मैदेरनि उदखाराव जिउ बावनो नांनाय रादाबखौ नोंथांमोना गोबां खेब खोनानो मोनबोगासिनो। नाथाय बे खेबाव मोसानि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों। बे जाथाया जादों नगाव जिल्लानि पेलागाव गामियाव। मोनथिनो मोननाय बादिब्ला थांनाय सुक्रुबारनि फुंनि समाव नगाव जिल्लानि बेन्दोङाव थानाय ननय ओनसोलनि पेलागाव गामियाव मैया फुंनि हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मासे बेंगल मोसानि गाग्लोबनायाव सासे बैसोगोरा सुबुंनि जिउ खहा जादों। मोसानि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ पालन सयकिया होनना मोनथिना मोनदों। मोनथिना मोनबावनाय बादिब्ला पालन सयकियाया मैया फुङाव गावनि न' फारसे थाबायलांबाय थानाय समावनो बेंगल टाइगारा गाग्लोबो आरो बे जाथायाव पालन सयकियाया जाथायसालियावनो जिउ गोमादों। बे जाथाय जाखांनायनि उनावनो ओनसोलनि सुबुंफोरा जाथायसालियाव थुबुर जायो आरो बेनि बागै हाग्रा बिफाननो खौरां हरो। अदेबानि हाग्रा बिफाननि मावफारियाफोराबो बे जाथायनि खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो जाथायसालियाव थांनानै पुलिसनि हेफाजाबजों पालन सयकियानि गोथै सहखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरो। बेराफारसेथिं बेंगल टाइगारा ओनसोलाव दासिमबो उदाङै गिदिंगासिनो दं होनना मोनथिना मोनदों आरो लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरखौ गिखांनाय सोमजिखांहोदों।
जेब्लानिफ्राय भारतनि हादोरगिरि महामहिम द्रौपदी मुर्मु बिथाङा भारतीय न्याय संहितायाव सिगनेचार खालामदोंमोन अब्लानिफ्रायनो हादोरनि गासैबो गारि सालायनानै जिउ खुंग्रा ड्राइभारफोरनि थाखाय हिट एन्ड रान मुंनि मोनसे आयेन दानानै होनाय जादोंमोन, जेराव सोरबाफोर गारि ड्राइभारा एक्सिडेन्ट खालामनानै जाथायसालिनिफ्राय खारखोमायोब्ला 10 बोसोर जोबथेसालिनि साजा आरो 7 लाख रां जुरिमाना होनो नांगोन। बे आयेना दाजानायनि उननिफ्रायनो हादोरनि गुबुन गुबुन रायजोआव बे आयेननि बेरेखा गोबां गारि सालायगिरिफोरा गोख्रों सोमावसारबोगासिनो दंमोन। नाथाय आसाम रायजोआव बे आयेननि जेबो फिनजाथायखौ नुनो मोननाय जायाखैमोन। नाथाय मैयानिफ्राय आसाम रायजोआवबो बेनि गोख्रों फिनजाथाय जानायखौ नुनो मोनदों। मैयानिफ्राय दिनैसिम साननै आसाम रायजोनाङै गारि सालायगिरिफोरा साखा बन्द फोसावनाय जादोंमोन, जायनि गोहोमखौ रायजोनाङैनो नुनो मोननाय जादों। बिनि गेजेरावनो रायजोनि गोबां दाब दाब जिल्लायाव माखासे हिंसायारि जाथाय जानायखौ खौरां मोननो हादों। बिनि लेखायै धेमाजि जिल्लानि गगामुखआव गोबां ड्राइभारफोरा धर्ना होनानै पुलिसफोरजों बुजानो गोनां जादों आरो 2 ड्राइभारखौबो पुलिस बिफाना एरेस्ट खालामदों। बेबादिनो धुबुरी जिल्लानि गौरीपुरावबो पुलिस बिफाना सोमावसारग्रा ड्राइभारफोरखौ होसो होसो लावथि सिबनानै हमनानै थानायाव लांदों होननानै मिन्थिना मोनदों। थारैनो हादोरनि ड्राइभारफोरा बेबादि सोमावसारबाय थायोब्ला हादोरनाङै माखासे गिदिर गिदिर जेंनाफोर नुजाथिनो हागौ। दा मिरु सोरखारा बिनि सायाव मा राहा लायो सम फैब्लासो नुनो मोनसिगोन। दा ड्राइभारफोरनि रायजोनाङै गोख्रों सोमावसारनायखौ नुनानै आसाम सोरखारा बिथांमोननि दाबिखौ मिरु सोरखारसिम लांनानै गोथौयै सावरायनाय जागोन होननानै खोथा होदों, जायनि थाखाय आसाम नाङै साननै गारि बन्द फोसावना होनायखौ दिखांनाय जाबाय। थामहिनबा दिनै 5 रिंगानिफ्राय साखा बन्द थालिया होननानै फोसावना होदों आसाम ट्रेन्सपर्ट बिफाननि दैदेनगिरि बिथांमोना। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।